साल गभर्नमेंट फॉर्म का बीजेपी आईपीएफ की गवर्नमेंट फाइका विजन डॉक्यूमेंट अब गोबां प्रमिस रखा हाइके बीजेपी गवर्नमेंट फाइमान इयागुलो ताई 17 months borok all the previous ad hoc no extension claina ka MHR ni permission nahamani bisingte 17 months paimani iyagulo 31st March 2020 ni siming gangke joto 10323 rong no kaisa common termination letter hoi nogori rohorbai ka hakia amoni iyagulo gobang ma protest ka 2020 bisini simi puila आंदोलन 31st March 2020 ni pore jeng klaika khumulongobo justice for 10323 sunai kaisa आंदोलन belai kotoma jeng klaika khumulongobo hakia amoni yagulo jeng mahakaran abhijan bo klaika hakia ajagawo hazar teacher rok chini je sebok thangja rok gathering ka 2000 unko bisiwo 2020 bisiwo hakia mahakaran abhijan khlaimani bisingtei ajorawo मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव दंगमानी हाइके महकरण खला अभियान खालामनानै बिसिंथि बो जोंनो जरा बरखा मालायनानै हाइके चिनि डेलिगेट रक आजराव मालाय अंक प्राय 2020 नि प्राय अक्टोबर मासनि डेट रक मुतुकुरिका हाइके आजराव ऑनरेबल बिप्लब कुमार देव बो जोंनो जरा रखा चिनि डेलिगेट रकनो मालाय लायका मालाय माने बिसिंथि जोंनो 2 months समयसान का जे 2 months जरा सानमानि परे आमनि बिसिङनो जे 10323 टिचार रंनि कायसा परमानेंट सल्यूशन तिख्लायनानै बागै बरक चेष्टा नानाय किन्तु तामो नुकजाखा जे 2 मास पारंखा 3 मास पारंखा 4 मास पारंखा किन्तु कोनो सल्यूशन फाइलिया हाइके 2000 मास 2020 नि यागुलो जों 52 days sit in demonstration बो खालायका आमोंखा longest sit in demonstration in the history of Tripura जों ताबुकसो जरा जे नुकमानि ताइ साइमान मानि आमनि सिगां कोनो अर्गानाइजेशन जेफ्रा हास्तेव आसे कलक सिट इन डेमोन्स्ट्रेशन प्रोग्राम खालायाखौ हाइके आमो पुरा ताबुक इनि जत 10323 रक इनिशिएटिभ नामनि यागुलो 52 days आन्दोलन खालायका ताइ गोबांमा 27 January 2021 बुदाका टकजाका ताइ गोबांमा हस्पिटलाइज रखुखा ए आमति रखे आन्दोलन फ्रम टाइम टू टाइम जों गोबांमा आन्दोलन खालायका हाइके ताबुक आन्दोलन पाइमानि यागुलो ताबुक हंकांके जों नुगै दङ आनि बेकग्राउन्डआव जों ताबुक अंक ओरिएन्ट चमनि गानाव अपोजिट टु रिलायंस ट्रेन कायसा मन्च सनामजा ओ आन्दोलन हंकांके 10323 रकमाइनो माने नुंजा ओ आन्दोलन चेंका 20 October 2002 बिसिनि सिमि इनि बाय हंकांके 6 day चलिबि दङ 26 October तिनी बाइंके 6 दिन आन्दोलन चलिबि दङ हाइके चाया नंग्या खलायै अमंकांके हांगार स्ट्राइक कुनु जराव फनो ताबुक सुक जरा त्रिपुराव 10323 अर्गानाइजेशन रक 2014 नि सिमि जों नाय फाइकांके हांगार स्ट्राइक गोबां मा रकम आन्दोलन जों खलायका किन्तु आमनि बिसिङाव हांगार स्ट्राइक हंकांके अमना पुइला ताइ तिनी बाय 6 दिन चलिबि दङ किन्तु ताबुक सुक जरा जों थांनाय लास्ट मीटिंग जे ऑनरेबल सीएम डॉक्टर मानिक साहाबाय मालाय माने बिसिंथै जों साइमानका जोंनि डेलिगेट रंनि बिसिंथै जे प्राय काली पूजानि बिसिङावनो कायसे सल्यूशन बाहायके तुबैमान बंनि कैबिनेट कलिग्स रक बाय मिनिस्टर रक बाय सालायनाया बोलायनाय हायबनो ताबुक सुक जरा जों कोनो पॉजिटिव रेस्पॉन्स ऑनरेबल गवर्नमेंट नि जों मायाखौ आमनि बागै ताबुक सुक जराबो 10323 रक चाया नंग्या खलायै ओ जे 10323 नि जे मन्च सनामजागो आसुक लायजा खासिं तिनि आं हायमानि यागुलो नुखा खरकसानो हस्पिटल नि तलांखा ताइ आमनि सिगां खरकसा हस्पिटल नि टीचार संगै सिनि अरविंद सर बो सपायका आजोंतिया हस्पिटलाइज मां आनि प्रिवियस रेकर्ड जे खनामानि तिनि फुङो मिसिमिं काके 8 जन ताबुकसो जरा हस्पिटलाइज का हाइके खासिं प्राय 4टा दिगे ओ सारिगो ताइ खरकसा थांका दैट मीन्स टोटली 9 जन हस्पिटलाइज का 9 जन नि बिसिङो प्राय 6 जन मतो डिस्चार्ज संजा ताबुक प्रेजेंटली 2 जन हस्पिटलाइज सार न सुंगमामु सुंगमानि कक खाय ताबुक 6 दिन रमुइ अ जागावो हांगार स्ट्राइक चलि टंगो 10323 जों फोरोंनाय रंनि लुआ जिमाबाय गभर्नमेंट नि होते टामो रेस्पॉन्स मानखा इको आइडिया आमन आं खासिं बसाखा ताबुक सुजरा जों गभर्नमेंट कोनो रेस्पॉन्स मायाखौ जोंनो कोनो मेडिकल टीम बो अ जागाव सपोर्ट खायनानि बागै मेडिकल टीम बो रहायाखौ जोंनो हांगार स्ट्राइक रखुं खांके
गोबांमा राज्य रग जे आ जागाव हायो प्रेसार रक चेक खायो माने गोबांमा जे डक्टर रक खायनो दं माने आमर रकनो बरक खलायो खाके एम्बुलेंस रक खायसे पार्मानेंट दङ किन्तु आ जिनिस रकबो आ सुजुग सुबिदा ताबुक से जरा 200-300 पेज सरकारनि यङै सरकारनि बिसिंथि जों ताबुक मायाखौ ताय गभर्नमेन्टनि यङैबो जों ताबुक कुनु फानो रेसपन्स मायाखौ फायफोनो जों ताबुक फानो जों नासिङै दङ खालगै नासिङै दङ जे गभर्नमेन्ट सिनि बागै कुनु ना कुनु कायसा स्टेप लानाय